का मतलब है So itu guys, ini di video mana title आरो thumbnail आरो intro नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानो हागौ आरोना ini video मानि सायाव जागोन बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर चलो गाजासो जागोनलै दिनै जोंना कलेज फैनाया मा खालामबावनो दा हारसाफोरनि कलेज नालाय मा बुंबावनो आरो नै रावबो गैया नै गाइस सिख्लाफोर नायनो फैदोंमोन गैया आमलायाबो बिबार बारजोब्बाय गाखोनानै जांख्रिना लांजोबखानांसिगोन प्रिन्सिपाल गैखाया नै आमलाया खालि खालि कलेज नै दावरावथार बिसोरो ओरै सानै दं नै सानैल' सिख्लाफोरा सानैल' दं दा फाइनालि माने कलेजनिफ्राय माने कलेजाव क्लास लानानै माने मेमखौ माने मेमा माने न'आव थांदों आरोना बिसोर माने स्टेसनसिम दोनफैबाय आरोना मेमा माने फरायनायसो नालाय सिमेन्टनिसो नालाय माने मेमा लेंना लाबोदोंमोन आरोना आंखौ स्टेसनसिम दोनफैनायखाय माने मेमखौ दोनना फैबाय आरोना बेनिफ्राय दा आङो थांफिनबाय दङ नायलांबाय थादो आरोना नै बाइकआ ओमफ्राय नै मेमखौ दोननानै माने मेन रड मोनफैबाय आरोना नै मेन रड मोनफैबाय आरोना जेब्ला आं डाइरेक्ट थांनानै दा बरतल'नि सकखौ देखायगोन आरोना नायलांबाय था नैबेनो आरोना माने बरतल'नि सका नैबेनो आरोना नै आरो बेनो आरोना बरतल'नि सका नै मेन रड बाइकआ ओमफ्राय आरोना बिदिबा लोगोफोर डाइरेक्ट माने कलेजाव देखायफिनसै आरोना चलो कलेजाव मोनफैफिनबाय नै ओंखारबाय ओमफ्राय ओरैजाय जोंना बुन्दा मानैसोआ आरो लोगोफोर मोनसे खोथा हा नै नाय हा सालायलायनाङा दै हारसिं खारगोन आरो हा आंना बाइकआ नै हारसिं खारो आरोना नै सालायलायनाङा माने माखै सालायलायनाङा आरोना नै दा फाइनालि माने कलेजनिफ्राय न'आव मोनफैबाय मोनफैनानै चार्ज गैयामोन आरोना मबाइला माने चार्जआनो माने 4% मात्र माने मोनसे माने बै मोनसे चेनेलाव माने भिडिअ आपल'ड खालामबाय दङ आरोना बेयाव ओमफ्राय चार्ज गैया नालाय नैबे नै केबुला नै माने बाइकआव माने चार्ज होनानै आङो हाजोखै ओरैनो माने ब्लग मोनसे लानोसै होननानै बेखौबो लानानै फैबाय आरोना लोगोफोर दा माने आङो ओरै ससे ओरैजाय थांबावनोसै आरोना ओरैजाय नै ओरैजाय हाजो नै बिदिब्ला लोगोफोर माने भिडिअखौ नायबाय था आरोना माने मोनसे ब्लगाव माने मोनसे चेनेलाव आङो भिडिअ आपल'ड खालामबाय दं आरोना चार्ज गैयैखाय माने बेखै फैनांगौ जादों आरोना दा माने कारेन्ट फैयाखै बेनिखायनो बाइकआवनो चार्ज होबाय आरोना आङो दा ओमफ्राय नै ओरैजाय जुखाम बागान दङ नै बेयो जुखाम बागान नै ओमफ्राय दा आङो ओरै थांबाय थानोसै आरोना ससे माने माला माने भिडिअआ आपल'ड जायो नायनोसै भिडिअआ आपल'ड जाबाथाय माने गिदिंबोफिनसै आरोना चार्जबोथ' गैखाया इयाव चार्ज होबाय दं नालाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायबाय थादो आरोना लोगोफोर चलो जोंनि हाजोनि लामाया बेबायदि आरोना नै नायदो ओरैजाय हाजोआ ओमफ्राय नै ओरैबो हाग्राबारि आरोना हाजोनि लामा नालाय हाग्राबारि गोजा आरोना नै जेथियाखि भिडिअआ आपल'ड जागोन माने जेब्ला भिडिअआ आपल'ड जागोन अब्ला माने गिदिंलांफिनसै आरोना आरो ओरैजाय बारा थांबावला आरोना माने ओरैजाय थांफिनसै आरोना आङो बेनिफ्रायनो गिदिंलांफिनसै नै इयाव माने बागान बानायनो नागिरदों नै बिदिब्ला लोगोफोर आं न'आव थांफिनबाय थानोसै आरोना नै बेनि लामाफोराव सोर सोर बेरायनो गोसो जायो कमेन्ट खालामना खिन्थाहर आरोना आङो माने बारा मोजां लामाखै फैयाखै आरोना एसे गाज्रि आरो ओरैजाय लामाया एसे गाज्रि आरोना ओरैजाय माने बेलेग ओरैजाय थांबावबा माने आं दा जेरै थांदोंमोन ना ओमफ्राय दा गिदिंबोफिनबाय नालाय ओरै साइडखि माने लामाया एसे मोजां दंमोन आरोना ओमफ्राय बिखिजाय बारा मोजां गैया आरोना लामाया बिदिब्ला नायलांबाय था आरोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय स्किप खालायनाङा अब्लासो मिथिगोन आखै हाजोआ नै हाजोनि भिउआ अ माय गड हाजोआव सोर सोर बेरायनो गोसो जायो कमेन्ट खालामना खिन्थाहरलाय कमेन्ट खालामनो दाबाव आरोना कमेन्ट खालामनो खिन्थाहरनानै आरोबाव माने मोजां आरोना बिनिफ्राय ओरै साइडखै ओरैजाय माने ओरै सिगाङाव माने बिराद मोजां लामाफोर दङ आरोना बेनिफ्राय ओरै थांनोबाबोथ' माने थाव नांगोन नालाय थाव गैया बेनिखायनो माने बिदिनो आं बेरायनो आरोना ओमफ्राय नै मोखोना बिबार माखानाखै नै
बिराद साइज बारना दंजोबोनाखै नै ओरैजाय बेफोर गासिबो मोखोना बिबार गोजा आरोना नै बेफोरो मोखोना बिबार सेस ओमफ्राय ओरै हाजोनि भिउखौ माबायदि नुदों कमेन्ट खालाम। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि माने ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव बेफोरबायदिनो माने थाबैनो लोगो मोनफिननो थाखाय नेनानै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर माने थाबैनो लोगो मोनफिनबाय दं आरोना लोगोफोर। स' लोगोफोर माने दिनैनि भिडिअआ माने आपल'ड खालायनायाव बिराद खस्थ' जाबाय आरोना माने नोंथांमोननि थाखायनो माने बिराद खस्थ' जाबाय आरोना दिनैनि आपल'ड खालायनाया मानो होनोब्ला चार्जबो गैया कारेन्टबो गैया बिनि फारसे आरो थावबो गैबावा आरोना बाइकआव नै ओरैजाय माने बाइकआ थावबो गैबावा माने थेवबो माने नोंथांमोननि थाखाय माने जेने थेनेबाबो माने खस्थ' मस्थ'बाबो माने बे भिडिअखौ माने दिनै आपल'ड खालायनो साननानै माने खालायथारबाय आरोना माने नांगौबा थावआनो जोबलांथों आरोना थेवबो माने भिडिअखौ आपल'ड खालायनो साननानै दिनैनि भिडिअखौ माने बे बाइकआव चार्ज होनानैबाबो माने आपल'ड खालायबाय आरोना आं लोगोफोर। ओमफ्राय नैबे ब्लगखौ माने गाबोन बा समफोरनि गेजेरावनो नुनो मोनगोन आरोना लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय। आरो माने जा आं भिडिअ आपल'ड खालायबाय दंना बे चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनो हागोन आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरोना सरि आपडेट भिडिअ नङा आरोना लोगोफोर माने आपडेट होयै माने आपडेटआसो गोसोआव फैदों आरोना दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। भिडिअखौ फोजोबनायबो जाबायमोन आरोना थेवबो माने मोनसे भिउखौ नोंथांमोननो देखायनो होननानै बे भिडिअखौ एसे क्लिपखौ लाफिननाय जाबाय आरोना नै ओरैजाय माने हाजो सानिफ्राय नाखै जिसिबिया माने जावख्लायजोब्बाय आरोना माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना फैया ओमफ्राय नाखै नै जावख्लायजोब्बाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आं ओरै थांबाय थानोसै ओमफ्राय भिडिअआ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोननो थाखाय नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर बाय बाय। आरो आं दे बुंदोंमोन ना नैयाव माने अरुणाचलनि मोनसे प्रग्राम जानो थांगासिनो दं होननानै माने मफिन ना मा होनो आरोना माने इसोरनि माबायाव ओमफ्राय जोंनि आसामनिफ्रायबो माने फैबाथाय माने मोनजायो आरोना बिसोरनाव माने मेथन बेदर मा बेदर जानो मोनजायो आरोना नै बेनो आरोना नै बे माने जेब्ला जागोन नोंथांमोननो ससे क्लिपबाबो देखायनो नाजागोन आरोना लोगोफोर। गारिया मस्त मोजां ना नै लोगोफोर बरियाखा नै बरिया दा गारिया नै बिनिफ्राय ओंखारबोबाय आरोना बे गारिया दाखालि बावैसो लादों आरोना गोदान माने सायाव माने सिलभारफोरखौ माबाफोरखौ होथ'वाखै आरोना।